lục hình đấu ra nó hư rồi hay là nó ta sẽ xung quanh nó lấy quá đây cái gì này alu lấy mà ra này bra alu ghi số dùng này Kuwait mà họ phải sửa hình đồ nào ta ra đây là dàn thành gì cái gì cần hạt xì cái gì sao đó malah mau ini lek bro bro thằng chơi tôi đi không phải là ini ya langsung bisa lele nhưng đừng không số ơi mami nữa cái đồ thập
ओखि लेखा फरायनांगौमोनलै जैग' होनो थांला नामा सानसुलि बसुमतारी लाइक डान थेंक इउ आब' आंनि एलबि आव फैनायनि थाखाय धन्यबाद मा ओंख्रि संखो सानसुलि आब'आ बुंहरदों आंहा बेस्थ' आगै मानि थाखाय बेस्थ' जाथारखो आब' हा मानि थाखाय मा जालायखो निदान गिदिंबाय थायो सानसुलियाबो बुंदों आलु दाउ संनो नागिरदों आगै आलासि फैदों आगै अबेनि आलासि फैखो हो
सानसुलियाबो बुंदों लाबारनि सोरनि लाबार जालायलायखो लाबारबो दंगुलायबावो होनबा सोरनि होनखो आबो सानसुलिया फार्गनि बाव रावबो थाथारालै आंजों दसे दसेनो खारलाबायबाय थायो फैनोनो नागिरा आंनि बिनानाव अह नोंसिनाव आलासि जाफैदों होनबा बेबायदिबा गोथाव गोथाव संनानै जाहोहर फुजा जाथावथाव आलासि जाफैदों नामा जोंहाना माबासोलै बहलसो ओंख्रियानो नंगौ नामा गिदिर जाथारो नामा लोखि फुजायालाय नोंसिनिथिंजाय जोंहाबोथ' ब्रह्मथ' आरो मा नोंस्रा जैग' होनो नागिरदों नामा गाबोनसो होगोन होनबा जोंनाबो गाबोन मन्दिराव होगोन आरो जैग'खौ
सोरबा सोरबा दिनै होनो नागिरबाय न'आव जोंना बि अनसाय ब्लग फैदों हाय जाहरदों बियो बाव खबरा बोरै बि अनसाय मोजां ना मा खबर दे खोन्थाहरदो आब' सानसुलिया ब्लु होदेनो नंगौ नामा बि अनसाय ब्लग दं ब्र नंगौ नामा मा थिगानो दं होनबा दे खबर सबर बि अनसाय थांजोब्बायसो नामालाय ब्रा गासिबो कमेन्ट खालामदो दे थांजोब्बायसो नामा गासिबो कमेन्ट खालामदो दे गैलालाय नामाब्रा सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे
ओइनि ओंखारबाय कमेन्ट खालामदो दे सोर दङ आंनि लाइभआव रावबो फैथारा नामा आब' सानसुलियाबो थांबाय बि अनसाय ब्लगाबो थांबाय नामा आब' सानसुलिया बुंदों बि अनसाय ब्लगखौबो साब खालामबाय आं बि अनसाया थांबायदांलै आब' माथो जेबो कमेन्टबो गैया जेबो गैया सिरि थाबाय दिपालि बसुमतारी आंनि एलबि आव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद हेलौ गुड इभिनिं हेलौ गुड नाइटसो दिपालि बसुमतारी दा मोनाबायना खबर सबरा बोरै दिपालि बसुमतारी मोजांना खबरा लाइक होआखैबा लाइक होदो दे दिपालि बसुमतारी दिपालि बसुमतारिया बुंदों आब' सानसुलि आंजोंबो लोगो जादोनिनो आब' सानसुलि दिपालि बसुमतारियाबो नोंजों लोगो जानो नागिरदों लोगो जादो दे दिपालि बसुमतारिया बुंदों लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबर सबरा बोरै मोजां ना आब' सानसुलि कमेन्ट खालामदो दे मा सिरि थाथारखो नोंलाय बसुमतारिया बुंदों र'दै दसे 10 मिनिट अके मानि थाखाय बेलेगनावसो हाबहैसिगोन नामा नोंलाय दिपालि बसुमतारी मैयाना मासो लोगो जादोंमोन आं नोंजों दानो थांथारनोसै होनबा थांलाय फैलायल'लै बोरै जाबावगोन आब' सानसुलि दिपालि बसुमतारिया बुंदों नङा एसे खामानि मावदों मा खामानि मावखोलै मैयासो लोगो जाथारदोंमोन आं नोंजों मा ओंख्रि संगोन दिपालि बसुमतारी जोंना आब' सानसुलियाबो थांबाय आलुजों दाउजों संनाया थांथारबाय
दिपालि बसुमतारी अन आब' सानसुलिया नै दासो हरलायलायबाय दिपालि बसुमतारी साब खालामबाय आगै नोंना चेनेला मानो गोदान जाखो दिपालि बसुमतारीखौ बुंदों आब' सानसुलिया मानो गोदान जाखोनो खोन्थाहरदो दे दिपालि बसुमतारी दिपालि बसुमतारी आं नोंनोबो रेन्ज होबाय आब' सानसुलिजोंबो लोगो जादो आब' सानसुलि लाइक खालामदो दे मोनसे लाइकआनो गैथारा माथो सोर सोरहालाय माथो ओंख्रि संनानै जाखो खोन्थाहरदो दे गैला बोरैथो जाथारखो रावबो कमेन्टखौनो हरथारला माथो आङो टावारानो थांलाय फैलायल' सोर सोर दङ आब' सानसुलि बि अनसायखौ खालामफिनना नोंलाय नै बि अनसाया बुंदों गैयालै आयं आंनाव बेयावसो दंमोनदां बि अनसायाथ' बुंहरदों बाय बायनो सानसुलि बसुमतारी फुल भिडिअ नायना साब खालाम नांगौ दे नङाबा आनसाब जायो नंगौना दिपालि बसुमतारी बुंदों जागोन दे आब' फलर होबानो जाबाय फलराथ' सानसेयावनो जायो सिमेन्ट जगार बानायनाय जाबाय ओइ इथाखौ बेबायदिसो होदों दा टर्स सुनानै नायदोंबाबो होनबाबो आङो बे माबा बायदिसो सानगासिनो हाब माथो बिबारा बै मासि मोजांलै ओइ नै
ओरैबो हाब नासाबो बिराद मोजां ओंखारखादों माथो नासा खोरखि गैयालै खोरखि मोनबेसे होखो मोननै होबाय ओंखाम संग्राखाय बेबायदि थाजोब्बाय माथो हनै हाब संग्रा खावग्राल' आरो माबाल' होनांसो थखथा होनानै ओरैहाय संनानै माबाल' लिरनांसो नोंखौ दालाय होजोबनांगोन दालाय बैखौ बानायजाबाय मोजां नांगौ बे मोननै होखाबाय आं बै मोनसे बै मोनसे आरो ओरैनो नैबेनो सान हरनाबो सान ओरैबो बैना सान सानजाहा ओंखारो नालाय बैबो सान सोनाबा हाबो सोनाबा बेखौ माने बुरि घर होननानै लिरबावनांसिगौसो बुरि घर होननानै itu burak mulai napai Bisa bukan nama? Itu saya kemarin nama. Wow, buklek. Buklek buklek. Buklek. Bisa. Taburi je. 진짜 신기. hinja kotan je masih hamna kena. जोंना जोगोग्राया दा थांगोन बाय जाबाय थायो दोननानै थाङो बुरखोना मागोन आं ओंखाम फुंना गारबाय ओंख्रि आफा संगौबाय आरो मोजाङैबा लोमजायाबालाय गावसोर फैगौमोन गेलेनो थांनो रायज्लायगोन मोनानो गेलेयो गेलेनोनोलै लिरनाया गाबोन आरो असे खुलिमा दिनै नेबाय था मोनानो गेलेयो बिसोरो अन्थाइजों गेलेदों अन्थाइयाव गाहरनो बादायो आं एसे होसोदों बिदिसो जखाना अन्थाइजों बिमानो एरना फैसा मोजां नायबावाखै मालाय थाथा अरजोंलाय दंसि नङा अरजोंजों अन्थाइयाव नों मोनथिदों नोंहासो जोंजागोन बिदियाव जोंसो खोनादों डेन्जारसोलै मा नंगौ नङा नोंखौ माने माला ट्रेनिं होनांगौ लेंहरगोन ब्र बे माबायाव दै सरनानै दोनफै बाल्थिङाव बे डकुमेन्टआ सेलेकसन जाब्ला नोंखौ अफिसनिफ्राय ट्रेनिं होनो लेंहरगोन बायजोफोरा मानियालाबो मिथिक सिमाय जाहैबाय आरो मिथिकसो न'आव हाबा है बहुद गोबाव जाखाबायमोन बिसोरो माबानाया आंनो हाबा जाफैयो
Dönüşü. Dönüşü. Sedang seklater. Lagat hasil ke? Saya tahu orang ini. Pun jalan. Macam mana? Kian nama. Pulau di sini deh. Ini serba. Bukan dulu. Dia nak game sido. Mau je. Ni bukan ni. Pisan itu banyak ya. Pisan. Salang go pesa. Pisan apa? Salang go bah. Libat. Dia dah. Bor kira balai dia. Kamarnya begitu level dia. Supervisor sendiri. Ambai bor kira. सोरना नायग्रा मोनबाय नो मालाय सुपारभाइजार नङा देरसिनबावसो सुपारभाइजार नैबो आरोबाव देरसिनबावसो जाखागोन मालाय बे जेराव थांदों बेयावनो थांफिनबाय थाबा जाखायो हा बे माबायालै बलानि फिसाला गेदेरा हारावा बेखौ होनदों आरो माबासो बावसो हिनजावाबो माबा नङा जानो बर' नङा होनदों माथो इसोरनि जाथिनिसोनो थोद उदालगुरिनि नङानो आथिमंगल सांखादोंमोन रायजोफोरासो मानिनो दा हाबा होनांगौ दा बे सालावनो ओंखामबो गैया आंनि सिगाङाव बेबायदि बुंदोंमोन आरो बर' नङा होननानै हा सोरो बे थेफाया आरो बिसिनावसो थांबावदों होनबा दहाय थांबाय एसे सानाव आं साखौ लिंहैबा मा थांखांबाय आफाया आं बेखौ लिंखाजोब्बाय होननायखाय दा फैबा लिंखाजोबसै होननानै जाहैखागोन माथो दा खन'बाबो अबेबा होनो गोनां दङ थांहोनांगौ होनदोंमोन आफाया बे रायजोफोरा थाब फैयासै दां नङाबा सानाव थांनाय थाब होनो होननानै